खुलुमबाय। तारिखा जाबाय 14 जुलाइ 2024 रबिबार। अमा बेदर जानायनि सान। नर्थ सेन्ट्रेल नाइजेरियायाव गंसे फरायसालिनि बिल्डिंआ हरखाब बायग्रुबदों आरो बे जाथायाव सा 22 फरायसाफोरा जिउ गोमादों। जेब्ला फुंनि समाव फरायसालियाव थाखो खथायाव फरा फोरोंगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन आरो बे जाथायाव गासै सा 154 सुबुङा बिल्डिं सिङाव नांथानानै थादोंमोन। उनाव रैखाथि हान्जाया थांनानै माखासे सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों आरो दासिमबो माखासे सुबुंफोरखौ रैखा खालामनाय खामानिया सोलिगासिनो दङ। गुवाहाटीनि हाथिगावआव सासे बिजनेसमेनखौ बिनि सानै लोगोफोरा बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय बिजनेसमेननि मुङा जाबाय साइद आली। साइद आलीआ थांनाय 2 दाननिफ्राय सान्दारबान नोगोराव गावनि नखरनि मानसिफोरजों भारा न'आव थादोंमोन, नाथाय बिनि नखरनि मानसिफोरा जाथाया जानाय समाव गैयामोन। गथ'फोरनि गरम बन्द होनायलाय गावनि न'आव थांदोंमोन आरो सानै लोगोआ बिनि रुमाव थांनानै बे जाथायखौ खालामनानै स्पटनिफ्राय खारखोमालांदों। दा बेनि सानै लोगोखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय ट्रेस खालामनानै नागिरगासिनो दङ। श्रीरामपुर पुलिसआ सिमुलटापुआव अपारेसन खालामनानै गंसे ट्राकनिफ्राय आयेननि बेरेखा लांनाय बुरमिस सुपारि गासै 40 बस्थायाव 25 लाख रांनि सुपारिखौ हमनो हादों। सुपारिखौ हावलीनिफ्राय वेस्ट बेंगलाव लांनाय जादोंमोन आरो गारियाव थानाय सानै ट्राक ड्राइभार आरो हेल्पारखौ एरेस्ट खालामदों। बिसोरनि मुङा जाबाय जाहिरुल आरो राफिकुल। त्रिपुरानि आगरतला रेलबादानिफ्राय जिआरपिएफ, रेल बिफाननि पुलिस आरो बिएसएफआ जयेन्ट अपारेसन खालामनानै आयेननि बेरेखा भारतआव हाबफैनाय गासै सा 8 बांलादेशिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बांलादेशिफोरनि मुङा जाबाय इब्राहिम हुसैन, साहिहुल, सालिना बेगम, शामिम, शिमुल हुसैन, नूर नाहार जुमा, तास्लिमा कानुम आरो मिनु खातुन। नेपाल हादोराव सा 63 पेसेन्जारफोरखौ लाना थांनाय गंनै बास गारिया हरखाब लेन्डस्लाइड जानायाव त्रिशुली दैमायाव गोलैलांनानै दैमानि दाहारजों बुखारलांजानानै बासआव थानाय सा 60 पेसेन्जारफोरा गोमानानै दङ आरो बे लेन्डस्लाइडआ मदननिफ्राय आश्रित थांनाय राजा लामायाव जादोंमोन। एनएलएफबिआ मैया 13 जुलाइआव थामथि मुंख्लं सान फालिदों। एनएलएफबिनि बिबानगिरि एन जोंखोल बिथाङा दुथांफोरनि आखायाव मुंख्लं जादोंमोन। बे हाबाफारियाव आइ बिबुंथिग्रा बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला एनएलएफबि आफादा थाबैनो सरकारजों सावरायगोन होननानै बुंदों। थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केमाथ' जोंनिया होखारजानायसो नालाय, थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों, उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबि माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि सिएमखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि बिटिआरनि सिएम जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदों कि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलाय, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि सिएमजों। गाहाय मा आयदानि सायाव? दा सिगाङाव आं बुंबाय न'खरनि इसुखौ जोङो सल्भ खालामगोन, बिनि उनावहाय जोङो न'खरनि इसुखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो।
जोंनि न'खरनियावनो दा एसे इसुआ गोबांसिन जालांदों नालाय दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इसुखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया जों जेब्ला न'खरनि इसुखौ सल्भ खालामो अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरो रायलायनायनि गेजेरजों दा जुदि CM सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लेंहरदोंथ' दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासिबो लेंहरजोबगोन उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन बिनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो CM सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव जिहेतु माखासे सान सिगां केम्पखौ दैखांनाय जाबाय नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव फैयो जोङो केम्पखौ जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय जों तारमाने मा खालामथारदों फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि जों बेखाराव थायाखै माबा मा होनो थालिर गायदों बहाबा फुख्रि माबा ना हगारदों बहाबा अमा फिसिदों बहाबा मुदुफुल गायदों माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरो थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरो जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन दा जों ज' थानो मोनाखै जेनेबा नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि